हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दुलान्स बर' सरगियारि इउटुब चेनेलाव बरायबाय दा आं नोंथांमोननो दिन्थिगोन माने बार्थडेनि रंजानाय आरोना स' इमानुएलनि बार्थडेनि पार्टि दं इमानुएल बर'नि बार्थडेनि केक दसे उनाव हासिगोन वाव सबबो रेडि जाखानानै दं नैनो इमानुएला बिनिनो बार्थडे दं वाव नैथिंबो सिख्लाफोरा ज' जागासिनो दं केक जानो थाखाय जोंनि खावलायनाय खोनासंदो नोङो बिमा जोंनि बिलाइखौ खोनासंदो बेयो इमानुएल बर'नि माने बार्थडे फालिनाय जादों आरोना 2 बोसोरनै जाबाय स' सब रेडि जाखाजोब्बाय दा नै केकखौ हानांगौल' आरोना बार्थडेनि माने केक हानो थाखाय रेडि जाबाय नै बिनो इमानुएल बर' उन्दै गथ' बोसोरनै जाबाय आरोना दिनै बिनि बार्थडे सेलिब्रेट खालामनाय जादों आरोना वाव स' केकआबो जोबोर मोजां आरोना नैया नै इमानुएल वाव नै दा सबबो रेडि जाजोब्बाय केक हानो थाखाय स' इमानुएलनि बार्थडे बयबो जानो फैगासिनो आरोना नै जाबाय इमानुएलनि बिफा आरो बिमाया नै इथिं दङ नै बेयो जाबाय इमानुएल बिमा Happy birthday to you, Emmanuel. Happy birthday to you. Happy birthday to you. God bless you. Đây, bây giờ bị phá này keek haनाय नि नुथाय नै केकखौ हानोसै जाबाय उन्दै गथ'आ वाव नै हाबाय बार्थडेनि वाव स' जोबोर मोजां नै केक हानाय नुथाय बियो केक हानाय नुथाय वाव बेफोर सब केक हानायनि नुथाय आरोना वाव केकखौ जाबाय सेबखौनो लाना हो वाव समायना वाव सारथाब जुना होबा जागोन नोंथांमोना केकखौ हाखांबाय माने हाखांबाय आरोना एसे जोबोर रंजानाय इमानुएलनि न'खरनि थाखाय मालाय सिख्लाफोरा मानो थाखोमादै सेलाय आरो